खुलुमबाय। गुवाहाटीनि मालिगावआव थानाय फ्लाइअभारखौ गोथारै बेखेवबाय आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बे फ्लाइअभारनि मुंखौ नीलाचल फ्लाइअभार दोननाय जादों। जोबोर मोजाङै देलायफावबोदों, सामगा हामगा खालामदों, नायनो मोजां नुदों। नोंथांमोना फैयोब्ला जालुकबारिनिफ्राय ओरै फैयोब्ला नोंथांमोना बे फ्लाइअभारजों दानिया गावबा गावनि गारि एबा पार्सनेल कार बाइक गारि लानानै फैयोब्ला बे अभारब्रिज साजों बा फ्लाइअभार साजों थांनो हागोन। मख'नाया मोजांदि गुवाहाटीयाव आथिखालाव लुबाय थानाय बा लुखांनाय बा आथिखालाव फ्लाइअभार थानायफोरनि गेजेराव बे मालिगावनि नीलाचल फ्लाइअभारानो बयनिस्रायबो लावसिन होननानै मिथिजायो। उननि समाव बेनिफ्राय लावसिन आरोबाव लुबावनो थाखाय सोरखारा थांखि लादों, नाथाय दासिम मालिगावनि बे फ्लाइअभारानो लावसिन होननानै मिथिजादों।